खासियाबारि गोजौसिन फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबोआ साननैनि हाबाफारिजों खुंफुंजाबाय। इं 1974 मायथाइयाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव खासियाबारि ओनसोलनि माखासे सानसुमैफोरनि नाजानायाव गायसनजानाय खासियाबारि गोजौसिन फरायसालिया बे बोसोराव 50 बोसोर जाफैबाय। बे 50 बोसोर जानायखौ लानानैनो मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम साननैनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबोआ खुंफुंजायो। दिनैनि जोबथा साननि हाबाफारियाव फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय, सनाथि मायथाइ फोरबोनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो रुंसारिफोरनि सावगारियाव बिबार बावनाय बायदि हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव सनाथि मायथाइ फोरबोखौ लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाबो खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ दिनै जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारिया बेखेवनानै होयो। जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। जोंनि खासियाबारि हालामनि ओनसोलनि जे नायल' जाल' गंसेल' जेनेबा खासियाबारि हाइ स्कुल, बे हाइ स्कुला 1974 मायथाइयावनो जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोननि दैदेननायाव मानगोनां गाहाय फोरोंगिरि हिसाबै बे ओनसोलनिनो सासे मुख'जाथाव मानगोनां अमर सिं कच सारखौ गाहाय फोरोंगिरि महरै गायसननानै फैयै फैयै दिनै 2024 मायथाइ मोननाय लोगो लोगो 50 बोसोर जाफैबाय। दा बे 50 बोसोर जानायखाय गल्डेन जुबलि हिसाबै बे खासियाबारि हाइ स्कुलनि दायो जाय सारा गाहाय फोरोंगिरि महरै दङ, सुसिल हाज'वारि सार, बिथांनि दैदेननायाव आरो स्कुलनि SMDCनि दैदेननायाव आरो मानगोनां बे ओनसोलनि बुद्धिजिबिफोरनि आरो फोरोंगिरि स्टाफनि दैदेननायाव साननैनि हाबाफारिखौ लानानै बे गल्डेन जुबलिखौ फालिनाय जादों। आरो बे गल्डेन जुबलिजों लोब्बा लाखिनानैनो मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियानो जाहैबाय कालचारेल रेलि, हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि। बेखौ दायो जोङो अलरेडि जोङो बानायखांबाय। दा बेनि गेजेरजों आङो बेखौनो जोंनि नैबे खासियाबारि ओनसोलनि हालामनि रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम जोङो गुरैयै जोङो खावलायहरदों आरो मोनसे मिजिंथि जोङो फोरमायहरदों। नैबे जोंनि खासियाबारि जे फरायसालि, बे फरायसालिनिफ्राय दायो गोबांथार मोजां मा होननानै बुङो, मोजां शिक्षा लानानै गिदिर जेनेबा शिक्षा लानानै जोंनि गेजेरनिफ्राय मोजां गोबां डिपार्टमेन्टफोराव गोबां साख्रि मावलांबाय। बिदिनो जेनेबा फोरोंगिरिफोर जाबाय, गाहाय फोरोंगिरि जाबाय, डिफेन्सआवबो मावबाय, फरेस्टआवबो मावबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो दिनै गोसोखांबावनो लुबैदों, जोंनि नैबे खासियाबारि हाइ स्कुलनिफ्रायनो मानिजाथाव सासे फरायसा होननानै बुंनांगोन बै समनि आरो दायो दैदेनगिरि मानगोनां जिरन बसुमतारिया बे स्कुलनिफ्रायनो MLA जाबाय। आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो बेखौनो कामना खालामबावदों, जाहाथे फैबाय थानाय समफोराव, फैबाय थानाय जेनेरेसनाव जाहाथे मोजां फरायसाफोरा बे फरायसालिनिफ्राय उजिबावो, सोमजिबावो, जोङो बेखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि फरायसाफ्रा फरायनायाव गोसो होयो, गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि सोबनाय, गाज्रि माखासे आखुथायनिफ्राय गोजानाव थानानै गावनि जेनेरेसनखौ, फिउचारखौ सिन्था खालामनानै जाहाथे फरायनायनि फारसे गोसो होयो। आङो बेखौनो दिनैनि कालचारेल रेलि हाबाफारिनि फ्लेग अफ आलासि महरै आङो खावलायनाय जाबाय। दा गल्डेन जुबलि सेलिब्रेसनखा मैयानिफ्राय जाबाय, दिनै नैथि दिन, दिनै गेवलां मेल जागोन आरो फुंनिफ्राय जोङो दानो फिरफिला दिखांनायजों लोगोसे जुबलि खाम्फा बेखेवबाय आरो रुंसारि जानायफोरनो बिबारबो बावबाय आरो लोगोसे बिनि उनावनो जोङो रेलि, कालचारेल रेलिखौ खालामबाय। बे जाहैबाय 50 बोसोर जानायखौ जों जावथि जुगिया लाखिनो थाखाय गोसोखांथाव मोनसे सान हिसाबै फालिनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लादों।
जोबोर गोजोननाय मोन्दों बयबो रायजो राजाफोरजों लोगोसे बे ओनसोलनि गेदेमाफ्रा बे गल्डेन जुबलि फोरबोखौ खुंनायाव हेफाजाब होबाय मदद खालामबाय रां रुफाजों मोदोमै मोखाङै बयबो हेफाजाब होदों आरो गासै फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गथ'फोरनि बिमा बिफाफोर गारजेनफोर बयबो हेफाजाब होबाय बिथांमोन बयनिसिमबो आङो गाहाय फोरोंगिरि जानानै बयनोबो अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायथिखौ बे समाव बावहरबाय दानो नैथि हाबाफारियाव दङ जोंहा एलुमनि मिट एलुमनि पेरेन्टस टिचार्स स्टुडेन्टस गासैबो मोनसे मिट दं बेखौ जों गुसुङै दा सम हास्लाबैखाय जों गुसुङै फोजोबसिगोन आरो बिनि उनावनो 12थानि उनाव जोंहा गेवलां मेल दं बे गेवलां मेलावहाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा लोगो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे इएमफोर दङ आरो गोबां गेदेमाफोर बेयाव लोगो लाफैगोन बेनिखायनो बे हाबाफारियावबो आं खावलायनो सानदों बयबो जाहाथे लोगो लाफैयो आरो बे गल्डेन जुबलि सेलेब्रेसनखौ जाफुंसारहोयो बेखौनो मिजिंथिनानै आंनि बुंनांगौ बाथ्राखौ एसेखिनिखौनो बुंनानै दोनबाय गोजोन्थों।